Ha? Bizi. Ya बेखौ फिनिं खालामनायसिम माबा खालामसै फट'ब्ला माबा खालामसै फटक नामा दे जेरैहाय आफादगिरिया दे बिजों ओरैनो खेवरा खेबलाबाय बिला क्लास 1 नि होमबा जाबाय जाबाय दा बै 6 नि गेजेराव सासे हाबदो फ्रि थाबनाया क्लास 5 निया ओरै गेजेराव हाबदो सासे बे ओरै हाबैदो दे ओरै बार हो बाहाय बिदिनो होदों बेयाव मुं होआखै नोंनि नामखौ लिरनो दे नोंनि नामखौ लिरनो रोंगौ बहाय गोमाखै सोरनावबा गंनै दंबा लाथ' हो फ्रि आखाउन्टनि गंनै दंबावथ' ना बिलाजों मोना दासो लादोंमोन बेयो ओमफ्राय बे नोंनि मुं हो नैबे र'ल माबा फारिलं नैबे थाखो नैबे फरायसालिनि मुं दालेथ' र' दे नैबेहाय नोंनि मुं हो ओमफ्राय नैबे फारिलं नै फारिलं नैबे थाखो नैबे फरायसालिनि मुं बुजिबाय ना नैबेयाव नोंनि नाम हो नैबेहाय नोंनि मुं नैबेयाव फारिलं ओमफ्राय नैबे थाखो नैबे नोंसोरनि फरायसालिनि मुं खासिबारि गुदि फरायसालि आं मिथिखाबाय हा आं मिथिखाबाय बाहाय मुं हो नैबेयाव फारिलं नैबेयाव थाखो नैबेयाव फरायसालिनि मुं खासिबारि गुदि फरायसालि आं मिथिखाबाय मिथिखाबाय नोंहाबो नैबेयाव मुं हो नोंनि नाम होदो फारिलं बिसिबां होदो ओमफ्राय थाखो दाउदै नै दाउदै जिरफ्रा मा खेबनो खेबखाथारदों नोंखौनो नै कुनु सब फरिखा दे दिनै लास्ट दिन दिनै जानाय लोंनाय दं फुरानो ओइ बिजिनि नायनो जागोन दिनै बिरादनो जागोन
Đập rau à? Châu là cái tay của nó. Tiền không bảy đó ngỏ. Hai trăm bảy. Không muốn thua cái đấy này đâu sao đó. Ra, bini nữa bây. Ek number. Đầu đi dây phân rồi bị đỏ. Uma dây đầu đây. À ta lại bông gân thưa ta. Đang ngủ lên mặt sắp phân rồi. Asal. Vị, này con đúng là Asal.